हेलौ गास नै दिनै जोंहा भिडिअ गोदान लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। थालिरखौ आंनो गायदोंमोन, दा आंनो फार्स्ट टाइम जाग्रोनानै देखायनोसै आरो मा नोंथांमोनहा नायलांदो। नायलांबाय थादो लोगोफोर। यास अरिजिनालैनो थालिर जानो नागिरदों नै थालिर जानो नागिरदों नै थालिर। बे थालिरखौ आं जाखांना बर'नि मुंदांखा आदा जसखौ लोगो हमहैनोसै। दा आदा जसआ आंखौ लेंहरगासिनो, आं दा आदा जसखौ लोगो हमहैनोसै बाक्सा डिस्ट्रिक्टआव। आं चिरांनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांगोन। नाव बारलायनांगौ हाखुवा दैमा, बेखौ बारनानै आं लायनो थांनो नागिरदों। नायलांबाय थादो लोगोफ्रा। गासिबो गोमोनबा गासिबो जाजोबगौमोन आं लोगोफोर, दा गासैबो गोथां नालाय बेखायनो आं जाजोबनाय जानाय नङा लोगोफोर। जिखिनि गोमोनदों बेखौ जानोसै आङो। जानोबा नै बिराद गोथाव। जानोबा आं गायनाय बे थालिरा। थांनोसै आदा जसखौ लायनो। हाब देन्जार बोलो फैयो माथो, बा बिराद गोथावखा। जों गायनानै जों जायाबा सोरथो जानोब्रा थालिरफोरखौलाय। जानांगौ, देहाफ्रा गोरा जायो खोमालै। गोथावथ'। फेभरेट मा बियो। गोथावथार। बिथाङा जि थालिर गोमोन जायो नामाब्रा ब्रिमल, ओइ ब्रिमल बाब नोंसिनि थालिर गोमोन जायो। बाब जानाया नोंनि दिनलै जानानै अमा बायदि लोदो जाखा। जाहोलां गारहोलां जाहोलां। नै गोमनानै खम जाथारबाय। जाबाय। है बा जाबावलै बा। जायाबा माथोब्रा। थालिर जानानैनो मोदोम जायोबा मानसिफ्रा, आं मालाय मानो जाया जानोब्रा। नै माबायदि गोथावथ' जानो, जाबाय थाथावथाव। आरो दांसे फोनबावगोन र' खेबसे उन्दुलायनानै जाबावसैलां खाथि थिखोनानै। जायाबाथाय जाहैनांगौ र', जाहैथारनां। फै जानोबा लोगोफोर फै। जानो मोजां मोनदों। थालिरखौ गोदानबो गायदेरनाय जादोंमोन, बेखौबो खोन्थानोसै आङो, नायलांबाय थादो लोगोफोर। बेनो थालिरा। गेजेर जौनिफ्राय खेबबाय आङो, मथा मथि खिथु उनथिं एसे दंबावोमोन। बेनिफ्राय खेबनाय जाबाय। नायलांदो लोगोफोर। माबायदि मोनदों कमेन्टफ्राव खिन्थाहरदो। मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नायनानै लोगोफ्रा।
बेनो लोगोफोर नायलांबाय थादो बेखिनियानो थालिरा बिनिफ्राय बै नेट जोबथासिम उनखैजाय दंबावोमोन आं उनखैजाय माबाहरासै उनखैजायनिफ्राय खेबासै गेजेर जननिफ्राय खेबलांबाय बाद बाखिया ओरै उनखैजाय थाबोबाय माखासे नायलांबाय थादो बेनिफ्राय ओरैहाय हाग्रानि मुलि होथ'नाय जायाखै हाग्रा मुलिबो होनाय जागोन र' साननैसोनि उनाव दा सोलाबथ'थाराखै नालाय बेखायनो हाग्रा थैनाय मुलिखौ होथ'नाय जायाखै हाग्रा बाराय नुथारदोंना लोगोफोर बेखिनियानो हासार खनसे होहांदो दासो बेनिफ्राय मथा मथि खनथामसो होनाय जाबावगोन आरो एसे उनाव न'आ बै थिं नुहुरनायखैजाय बै मानसि नुहुरनायखैजाय न'आ ओमफ्राय नै ओरै बाद बाखि आं खेबहरनायखैजाय आं खेबनायनि खिथु उनखैजाय माबा जाहैबाय फोथार बारि जाहैबाय आरो बै नुहुरनाय माखासे न'आव थालायबाय नै दा आं आदा जसखौ नेफैगासिनो दं आदा जसखौ नेनानै थागासिनो आं दं बिसोर फैगासिनोनो दाबो मोनफैथ'वाखै माथो नेगासिनो आङो आदा जसमोनखौ दैया दा बारा गिदिर नंथ'वा जै अखा एसे हाब्लानो जा देरगोन ना बे दैया बा हाखुवा दैमा होनो बेखौ जै अखा एसे हाबाथाय जा देरखायो आरो देरनाया हले दा बारा गिदिर नंथ'वा फिसा सान्दुं दं नालाय अखा हाथ'वाखै बारा बेखायनो बारा गिदिर नंथ'वा दैया बै दैयाव थानाय मानसिया जाहैबाय ना बोगासिनो दा बियो लाङिजों ना बोगासिनो दा नाखौबा मोनगोन ना मोना आं बेखौ जेबो बुंनो रोंला मोनफैबाय आदा जसआ लोगोफ्रा नायनानै लादो आदा जसआ माबायदिमोन बर'नि मुंदांखा जस आदाया नायनानै ला बै दै गेजेराव नुहुरनाय नावआनो जसमोन आदा जसमोन फैगासिनो फिल्मनि नामजादा आदा जस फैगासिनो नै जावनो सोलोंदों सिबाय जावै जावै जसोलायबाय मोनफैथारबाय आदा जस ओइ आदा जस बा मोनफैबाय दे बेबो जाबाय फिल्मनि नामजादा जस सार मोनबाय दे जों मोनफैबाय नाव बारदोंमोन माबायदि मोनदों बरिया नाव बारनानै आगाव आंबो नोंसिना फैसै दे बां नङाबा दंमारगो मलाय बिदि खाबु माने थरसुआले आसिना नाय बोरो दुर फाग्ला बोरो बिना बसायदों मिटारा गोसोआव फैदों मा गोसोआव फैदों नोंथाङा बोरै मोनदों देलाय फंनैसो बाथ्राफोर बुंलाय मा साननानै बाक्सायाव फैनानै माबायदि मोनफैदों जोबोद मोजां ना बरिया जायगा नाव बारनो मोनबाय आं दिनै माब्लाबाबो नाव गाखोफेराखैमोन मिथिबाय आच्छा जावनो नायदोंमोनदां ने जावदोंमोनबो ओमफ्राय दैया गोथौना गना गुसुं सुबाबो ओरै गोलैसिसोमोन आङो सुनानै थेंक इउ दे गोजोननाय थाबाय